मोनथाम बर'नि मोसानाया नोङो माबानिफ्राय फैदों नालाय दिउदिनिफ्राय फैदों नालाय दिउदिनि मोसानायनिफ्राय दा बेखायनो दिउदिनि मोसानायनिफ्राय फैनायखायनो बै गासिबो दोरोङारि आरो दोरोङारिखायनो बै दोरोङारि मोसानाया जाहाथे गुबुननि एसामिसफोरनि दिउरिफोरनि बा गुबुन गुबुन हारिफोरनि मोसानायजों जाहाथे एसिमिलेसन जालाङा माने गोरोबनानै गोमालाङा दा बैखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ आसाम नाङैनो लानाय जादों। दिनै 26टा डिस्ट्रिक्टआव दिनै 200निबो बारा आन्सलिकआव 300निबो बारा इउनिट दालाइसा एबसुनि दैदेननायजों नोंथांमोन बायदि उन्दै उन्दै आरो नोंसिनिफ्राय एसे गोजौसिन देरसिन मानसिफोरखौ लानानै बेबायदि मावबादा खुंबाय थानाय जादों। खुंबोनायनि मोनसे एजेन्डायानो जाहैबाय मा जोंनि जि बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बै दोरोङारि मोसानाया जाहाथे गुबुनजों गोरोबलांनानै लास्टाव गोमाहैया। गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे खाम जथा दामदोंना सिफुं दामदों बै दामनायखौ जोंनि गथ'फ्रा हिन्जावसायानो जा हौवासायानो जा बानायनानै दामनो रोंजाबसिम बेखौ फोरोंनायानो एबसुनि मोनसे मिशन आरो बिजन। सोरबा रोङो ना सिफुं बानायनो रोङो ना रोङा दा खिन्थु जोंनि मिशना मा सिफुंखौबो गावनो बानायनानै दामनो रोंनांगोन खामखौबो गावनो बानायनानै दामनो रोंनांगोन होमबासो जोङो बै दोरोङारि दामजुफोरखौबो जोङो लाखिलांनो हागोन आरो बुजिदों दा बेखायनो आरो नैबे दामग्रा देग्राखौ दायो भारतबर्षनि गेजेराव जों मा सिनायथि मोनबाय। दाख्लै बावै बड'फानि जोनोम सान फालिदोंना बड'फाखौ सिनायोना सिनाया? बै बड'फानि जोनोम साना देग्लाय 68थि बोसोराव मोनफैबाय। दा बे 68थि बोसोराव जि समाव बड'फानि जोनोम सानखौ जों दाख्लै 3 मार्च खालि फालिबाय ओइदिनखालिनो बर'नि दोरोङारि दामजु खाम जथा सेरजा सिफुं थरखा गंगोनाखौ लानानै बर'फ्रा ओमफ्राय माखासे मैगं जायो। खारैखौ सिनायोना सिनाया? बे खारैखौबो मोनबाय जों दिनै बेजों लोगोसे जोंहा दाउसा मोख्रेब माबाखौलाय माथिगालदाबखौलाय खेरादाफिनि मोनथियो दा खेरादाफिनियाबो बर'नि जाहैबाय। गंगार दुन्दियाखौलाय सिनायोना सिनाया? दा गंगार दुन्दियाखौबो बर'नि जाहैबाय बेबो आरो बेजों लोगोसेनो नोंसिनि दख'ना नोंसिनि फास्रा इन्दिनि जि आरोबाव गामसा बर'नि गामसायाबो दिनै गासै 13टा जों दिनै जि आइ टेग मोननो हानाय जाबाय। बे मानो थाखाय मोननो हादों? बर'फ्रा बेखौ बै जारिमिनगिरि मुगानिफ्रायनो बाहायबोनायनि थाखाय आरो बैखौ जाहाथे गुबुना लांनानै गावसिनिनानै लाहैनो हाया बैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय बिराद सिगां बोसोर सिगांनिफ्राय बेखौ नाजाबोबाय थादोंमोन। दा दिनै नाजाबोनानै बेखौ जोंनि खालामनानै लानो हाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा 8था दंबावो मोननो गोनां। बेयाव जाहैबाय मा नारजिजों अमा बेदर अनला ओंख्रि संनो रोङा दा नोंसोरो? रोङा ना? दा बै अनला ओंख्रिखौ गोदोनिफ्रायनो बर'फ्रा जाबोयो नारजिखौबो गोदोनिफ्रायनो जाबोयो। ओमफ्राय नैबे आर'नाइया बे आर'नाइयाबो बर'फोरनिखा होननानै सिनायथि होनांगौनि थाखाय 21टा गासै साबमिट खालामदोंमोन। दा बै 21टानि गेजेराव दाख्लै 3 मार्च खालि जोंनो 13टा होबाय भारत सरकारा। दा फैबाय थानाय 8टाखौ आर'नाइनिफ्राय जागायनानै जेसेबां बर'फ्रा बिदोंमोन जोंनि होननानै बैखौ दायो आनजाद नायबाय थानाय जादों। दा बेखायनो बर'नि मोनफ्रोमबो दोरोङारि बेसादफोर बाहायजानाय बेफोर गासिबो जोंनि आखायावनो थाबाय थानांगोन। मोसानायाबो जोंनि जि 18टा खेराइनिफ्राय जि 18टा मोसानाय फैदोंमोन बै मोसानायाबो बर'नि आखायावनो थाबाय थानांगोन। आरो जेसेबांखिनि बर'फ्रा गोदोनिफ्राय दामजुफोर बाहायबोदोंमोन बे दामजुआ जाहाथे जोंनि बर'नि जानानै थाबाय थायो आरो बेखौबो बयबो बानायनो रोङो।